लोगोफोर डक्टर जोंनिनो सिबिजाथाव आरो फुजिजाथाव मानगोनां बिथां डक्टर मंगलसिं हाज'वारि सार बिथाङा पद्मश्री बान्था मोनगिरि बिथांनि न'आव जोङो नै लाइब्रेरि न' ना बेयो आब' लाइब्रेरि न' जोङो आर'ज रेकर्डिं खालामनो फैदों नाय लोगोफोर सारनि गासैबो बान्था मोननाय बियो जोङो आर'ज दोंथामसो रेकर्डिं खालामनो होननानै फैनाय जादों आदैया लिंहरनाय हिसाबै आर'जनि माबाया दोंनै थांबाय दा दोंसे दंबावो आर'जआ जाबाबो जायाबाबो नोंथांमोननो खोन्थागोन आङो नायलांबाय था लोगोफोर गासैबो आदैनि मोनजोबनाय बेयो नै आदैनि बान्था मोनजोबनाय बै समनि आदैनि सेंग्रा समनि बे समाव बैसो दंबावोमोन नै आदैया बान्था आजावदों गासैबो बान्था आजावनायनि आदैनि नायलां लोगोफोर आदैनि फेमिलिफोरबो दङ टाइम दंबासोमोन बै स्टुडिअ खालामबा मोजां खोनागौमोन स्टुडिअआ लगायनांगौ दंबावो आदै जोङो बेवहाय मानि थाखाय दसे सम टाइम दिरुननानै जिरायदों आदैया एसे बुंहरनो हागोन नामा खोन्थानानै हरदो आंनि फलोवार्सफोरनो जों बाथौ आर'ज मेथाइनि रिहार्सेल खालामनायजों लोगोसे मबाइलावनो रेकर्डिं खालामदों आरो बेखौ जोङो स्टुडिअआव रेकर्डिं खालामगोन बिनि माखासे देंखो आरो मिउजिक सोनायजों लोगोसे इयुनाव जोंहा रेकर्डिं खालामनायनि मिजिं दं आरो बेवहायनो जोंहा रोजाबगिरि फुंजा बरगयारिया देंखो होफादों आंबो हारमनियाम दामनानै देंखो हगारदों उनाव बेखौ रेकर्डिं खालामनाय समाव जों फोसाबगोन मिउजिक सोगोन आरो बयनिबो खोनासंथाव खालामनो हागोन होननानै जोंहा मिजिं थिनाय दं गोजोन्थों गोजोननाय थाबाय आदै आदैनि लाइब्रेरि बियो आदैनि गासैबो सेंग्रा समनिफ्रायनो मावबोनायनि बान्था आजावनाय जोब लोगोफोर नायलांनि गासैबो बाथौ गुदि